खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों बिटिसि राजखान्थिनि खौरां। थारैनो बिटिसिआव बे बारनि काउन्सिल बिसायख'थियाव बबे मोनसे पार्टिया बांसिन मासि लानानै देरहागोन, सोर जागोन बे बाराव बिटिसिनि चिफ। गोबां जिल्ला गोबां ओनसोलावनो दासान्दि बिपिएफ, इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनि गोख्रों फोसावदिंनाय हाबाफारि, दोलोनि रेलि हाबाफारिफोरा जाबोबाय थादों, जेराव फैगौ बिटिसि बिसायख'थियाव गोख्रोङै बिसायख'थि गेलेनो थाखाय बिपिएफनि गाहाय दैदेनगिरि हाग्रामा महिलारिया फोरमायथिनाय बायदिब्ला फैबाय थानाय सेप्तेम्बर दाननि जानो गोनां बिसायख'थियाव बिपिएफ पार्टिया हारसिङैनो सोरखार दागोन आरो हारसिङैनो गोबां मेजरिटि लानानै बिटिसिखौ सालायफिनगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बाथ्रा बुंदों। आरो गोबां समफोरावनो बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया रावजोंबो एलायन्स जाया बेबादि बुंबोबाय थादों। आरो नाथाय फैबाय थानाय समासो फोरमायगोन, जेराव बिपिएफ पार्टिया जुदि मोन 21 सिट मोनाब्ला बिथांमोना सोरखाराव फैनो थाखाय गुबुननि मदद लानो नांगोन। बेराफारसेथिं बिटिसिआव खुंथायाव थाबाय थानाय प्रमद बर'नि इउपिपिएल पार्टियाबो रायजो राजाफोरनि मदद आरो रायजो राजाफोरनि लुबैनायाव फिन आरोबाव इउपिपिएल पार्टियानो सोरखाराव फैफिनगोन होनना बुंबोबाय थादों प्रमद बर' बिथाङा। दा बेनि गेजेराव रायजो राजाफोरा गेदेमा रन्जन दैमारिखौ चिफ खालामनांगौ। बे बाराव जोंनो रन्जन दैमारिखौ बिटिसिनि चिफ खालामनाया गासै बर' रायजो राजाफोरनि लुबैनाय, बेफोरबायदि गोबां बाथ्रा बुंबोदों। नाथाय दिनैनि समाव रन्जन दैमारि बिथाङा जोंनि गेजेराव उदाङै गैया, जेराव बिथाङा जोबथेसालिनिफ्राय उदां जानानै फैनो खाबु मोनथ'वाखै। आसा खालामो फैबाय थानाय समफोराव थाबैनो बिथां गेदेमायाबो जाहाथे उदां जानानै फैनानै बर' हारिनि सासे दैदेनगिरि जायो। नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन नोंथांमोननि हास्थायनाय, नोंथांमोननि लुबैनाय बायदि 2025 मायथाइयाव सोर बिटिसिनि चिफ जागोन, लिरनानै फोरमायहर। नैथि खौराङाव दङ आसामनि गिबि मन्थ्रिया दासान्दि सिनाय मोनै बाथ्राफोरखौ बुंगासिनो दं। बे बाथ्राखौ बुंदों बदरुल इस्लामआ। मिया आरो मुसलमान बायदि बायदि बाथ्रा बुंनानै भारतनि थागिबिफोरखौ होखारगासिनो दं। नाथाय जों दायो बुजिबाय, दिनैनि गिबि मन्थ्रिनि सियारखौनो रायजो राजाफ्रा 2026 मायथाइयाव सिनाय मोनै जानो हासिगौ। दिलीप शइकियाखौबो रावबो बिटिसिनि मानसिफ्रा सिनाया। बिथाङा दासान्दि बायदिसिना गनायजाथावै बाथ्रा बुंलांनो हमदों। बिटिआरनि सुबुंफोरा गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजोंसो गोजोननि थासारिखौ मोननो हादों। जायखिजाया हाखौ लानानै दाङाबाजि सोमजिनायखौ जों लुबैया, गोजोन गैयै थासारि जानायखौ जों लुबैया। दिलीप शइकियाया बेबादि मोनबो हारि माहारिफोरनि सायाव जाहाथे बेबादि बिबुंथि होआ, बेफोर गासै बाथ्राखौ बुंदों बदरुल इस्लामआ। बिथाङा बुंबावदों दि बिटिआरनि सुबुंफोरा खस्थ'नि गेजेरजोंसो गोजोन मोनदों आरो गोजोननायखौ लाखिनोसो खामानि मावनांगौ, नङाब्ला बिजेपि दोलोआ बिटिआरआव गासैनिबो थाखाय सिनायजायै जानानै थागोन। बिसायख'थियाव बर' हारिया जेराव थागोन बेयावसो जों थागोन। जों बिजेपिजों थाब्ला जानाय नङा, अरुप कुमार दे बायदि मानसिजों थाबाय थाब्ला जानाय नङा, अरुप कुमार दे बायदि मानसिजों थांब्ला जानाय नङा। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुंदों नर्थ इस्ट माइनरिटि स्टुडेन्ट इउनियन थामहिनबा नेमसुनि आफादगिरि बदरुल इस्लामआ। थामथि खौराङाव दङ दिल्लीनि गिबि मन्थ्रि रेखा गुप्तानि सायाव गाग्लोबनाय जाथाया जेरावबो सावरायजादों। मिरु नखर मन्थ्रिनिफ्राय लानानै दिल्लीनि बारग' गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरिवालनिसिमबो सावरायजादों। जाथाया जादोंमोन दिनै फुंबिलि समाव दिल्लीनि गिबि मन्थ्रिजों जन चुनबाय मुंनि मोनसे हाबाफारियाव 7 रिंगानिफ्राय गुबुन गुबुन सुबुंफोरा राजनिबासाव गिबि मन्थ्रिनि मावख'आरि न'आव रेखा गुप्ताखौ लोगो हमनो फैदोंमोन आरो गोबां सुबुंफोरा गुबुन गुबुन अजद होनानै जेंनाफोरजों हाबफैदोंमोन मोखाङाव। जेब्ला गिबि मन्थ्रिया बयनिबो जेंनाखौ बुजिनो नाजागासिनो दंमोन, अब्ला बे समावनो 8 रिंगासो समाव गिबि मन्थ्रिखौ गाग्लोबो आरो बै समाव रायजो राजाफोरनि गेजेराव गसंना थानाय सासे सुबुङानो गाग्लोबदोंमोन। जेब्ला गिबि मन्थ्रिया दायनिगिरिनाव सोंदोंमोन अजदआ मामोन, अब्ला गाग्लोबग्राया बुंदोंमोन दि बै समाव थावनियाव थानाय रैखाथि मावथिफोरा गाग्लोबग्राखौबो हमदोंमन। पुलिसनि बायदिब्ला राजेश किमजी मुंनि सासे 41 बोसोर बैसोनि सुबुङा दिल्लीनि गिबि मन्थ्रिखौ गाग्लोबदोंमोन। दायनिगिरि राजेश किमजीखौ दासान्दि हमनानै आयेन बादियै साजा होनो खावलायदों गोबां सुबुंफोरा आरो राजेश किमजीआ राजक'टनि होनना सिनायथि होदों। हायुङारि सोलोंथाइ बिजिरसं आरो फोरोंथाइ गौथुम थामहिनबा NCERT-आ थाखो 3 निफ्राय लानानै 12 थाखोनि फराफारियाव अपारेशन सिन्दुरखौ सोफादेरनो नाजागासिनो दं। बैफोर थाखोफोरनि थाखाय मोननै जर'खा सुफुंनायफोराव अपारेशन सिन्दुरनि गुवारै फोरमायनाय मोनसे आयदाखौ सोफादेरगोन।
मुंख'जाथावदि आगानखौ लादोंमोन जेब्ला NCRTआ पेहेलगाम उदखारि गाग्लोबनायाव जिउ खोमानांनाय सुबुंफोरखौ मान बावनो थाखाय बे राहाखौ लानाय जादों। थाखो 3निफ्राय 8सिम मोनसे आयदा आरो बेबायदिनो थाखो 9निफ्राय 12 थाखोसिम मोनसे आयदाखौ अपारेशन सिन्दुरनि मुंजों होनाय जागोन। आसाम राइफल्सआ नसुंसेयारि रायजो मिज'रामाव गोबां बिबांनि मुलिफोरनि बेरेखा अपारेशनखौ जागायदों। बेबायदिनो जब्द खालामनो हादों टेब्लेटफोरनि माखासे बेसादफोर जेराव गासै लिरथाया 6.86 किल'ग्राम जागोन। आसाम राइफल्सआ फोरमायथिनाय बायदिब्ला गेजेर हायुंआरि गोसोम हाथायाव बेफोर फेग्रा मुवाफोरनि गासै बेसेना जागोन 21 कौटिसो रां आरो मिथिनो मोनबावनाय जादोंदि जब्द खालामजानाय टेब्लेटफोरखौ उनाव आइजलाव नारकटिक्स कन्ट्रल बिउरोनो गथायनाय जादों होनना फोरमायदों। मिरु सोरखारा हादोराव दिहुनजानाय गं 97 फाइटार जेट बायनो थाखाय मंगलबाराव 62,000 कौटि रां खरसा खालामनो गनायथि होदों। हिन्दुस्तान एर'नटिक्स लिमिटेडखौ LCO मार्क 1 मुंनि फाइटार जेट बानायनो थाखाय बिबान होनाय जादों। सिगाङाव सोरखारा गं 48 LCA मार्क 1 फाइटार जेट बायनो थाखाय 48,000 कौटि रां रानदोंमोन आरो बे फाइटार जेटफोरखौ मोननायनि उनाव गोजाम जालांनाय MiG-21 दावहारु बिरखंफोरखौ भारतारि अख्रां सानथिरिनिफ्राय आजिरा मोनगोन आरो बेनि उनाव गासै 62,000 कौटि रां खरसा खालामनायजों गं 97 फाइटार जेट बायनो थाखाय थांखि लादों। सासे पाइलटखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामनाय जादों, जाय गावनि नखरनो माबोरै बिरखंखौ बिरहोनांगौ बेखौ दिन्थिनो नाजानायाव गावनि साख्रिखौ खोमाना लादों। दा बुहुमनि गेजेरावनो सावरायजादों। हायुङारि खौरां बिजोङाव फोसावजानाय रिपर्टनि बायदिब्ला ब्रिटिश एयारवेजआ दा पाइलट BA-174 नि पाइलटनि सासे सुबुङा गोनो गोथोजों गावनि सासपेन्ड खालामजानायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला BA-174 बिरखंआ थांनाय आगस्त दानाव निउयर्कनिफ्राय लन्दनसिम दावबायनो थांदोंमोन आरो बिरखंआ रानवेनिफ्राय बिरनो नागिरनाय समाव जेब्ला बिरखंनि सिङाव मोनसे हेंथा सोमजिदोंमोन। माखासे सांग्रां दावबायारिफ्रा नुदोंमोन दि बिरखंनि सिङाव थानाय ककपिटनि दरजाया गेवनायमोन आरो बेखौ मख'नो गोनांदि पाइलटनि केबिन आरो दावबायारिफोरनि जिरायग्रा जायगानिफ्राय गेजेरनि दरजाफोरा ककपिट दरजा आरो बे दरजाफोरखौ मोजाङै बन्द खालामनाया गिबिसिन आरो बयनिख्रुइबो गोनांथारसिन खामानिखौ जायखौ मावो पाइलटआ बिरखंआव गाखोनायनि उनाव मावनांगौ, नाथाय बेखौ मावैनि थाखाय पाइलटआ बे जेंनाजों भुगिनांनो गोनां जादों, जेराव बिरखंनि ककपिटनि दरजाखौ बन्द खालामाखैमोन। पाइलटनि फिननायखौ खोनासंनानै गोबाव खालामाजासे पाइलटखौ बिबाननिफ्राय बोख्लायो आरो बिथांनि बेरेखायै नायबिजिरनायखौ फोसावदोंमोन। सामलाय आफादा दावबायारिफोरखौ आश्रय खालामनो थाखाय गुबुन गुबुन मोनसे बिरखंनि राहा खालामदोंमोन। बेखौ मख'नो गोनांबावदि जाथायनि जाहोनाव बै सानाव ब्रिटिश एयारवेजनि बिरखंफोरखौ गोहोम खोख्लैनायाव गोबां गोबाव जादोंमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।